दिनै नैबे फुंबिलि समावहाय आङो आंनि न'आवहाय जाय धोरोमखौ आं सिबियो बे धोरोमानो जाहैबाय गुदि बाथौ बोलि बाथौ सिबियारि आंनि मुङा श्री नायसां औवारि। आङो दिनैहाय गोदानै दाजानाय डक्टर अनजालि प्रभा दैमारिनि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड APB नि जानानै बे 14 चिरां दुवारावहाय आं दिनैहाय 1 तारिख बे 1 तारिख डेटआवहाय आङो नमिनेशन गथायनो नागिरदों। बे नमिनेशन गथायनो थांनायनि सिगां आंनि न'खरनि आफा बोराइ बाथौ बेखौ सिबिदों, गाबख'दों, बिख'दों। आंनि दिनैनिफ्राय जिखिनि समाजनि 14 चिरां दुवारनि जितु खामानि मावनो लानाय फैगौ BTC इलेक्शन सेप्टेम्बरनि 22 तारिखआव जानो गोनां बे इलेक्शनखौ लोब्बा लानानै आं दिनैहाय APB नि जानानै आं दिनै DC अफिसाव थांनानै नमिनेशन गथायगोन। बे नमिनेशन गथायनो थांनायाव जाहाथे आफा बोराइ बाथौआ बा आफा इसोरा खैदां खैफोद बिपद आफद जाया, आं बेखिनिखौ दिनै बे फुंबिलि समाव फोरमायबाय। आरो लोगोसे 14 चिरां दुवारनि साफ्रोमबो रायजो राजा जाथि जन'गोष्ठी हारिफ्रा जाहाथे आंखौहाय गोदानै दाजानाय बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड बे हान्जानो जाहाथे नायसां औवारिनि सावगारियानो जाहैबाय ट्राक, बे ट्राकनि सावगारियाव अर होनानै देरहाहोगोन बेखौ मिजिंथिदों। जुदि देरहाहोनो हायो आं अब्लाना बे 14 चिरां दुवारावहाय साफ्रोमबो रायजो राजा जाथि जन'गोष्ठीनि गेजेराव गोरोबनानै समस्या मा दं गासैबो प्रब्लेमफोरखौहाय रायजो राजाजों गोरोबनानै खामानि मावलांनो थाखाय आं दिनै ओंखारदों। बेनिखायनो 14 चिरां दुवारनि साफ्रोमबो बर' रायजो राजा, साननो हनो गोरों, बुजिनो गोरों आरो सोब जाथि जन'गोष्ठी हारिफ्रा फैगौ 22 तारिखनि जानो गोनां सेप्टेम्बर जानो गोनां बे BTC इलेक्शनखौहाय आंनि सावगारि डाम्पारनि सावगारियाव अर होना देरहाहोगोन बेखौ मिजिंथिनानै आं दिनैहाय आफा बोराइ बाथौआव आर'ज गाबनाय जाबाय। थेंक इउ।